खुलुमबाय लोगोफोर, गोदानै नोंथांमोननि सिगाङाव थुलुंगाथाव भिडिअ लाबोनानै होफैदों आरो बे थुलुंगाथाव भिडिअआ गेमारफोरनि थाखाय स्पेसियेल जागोन। दा बेनि अनगायैबो साफ्रोमबो नोंथांमोनहा नायनायनि गोनांथि दङ। दा बे जादों इउटिउबारनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बिनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव बयनिख्रुइबो उन्दैसिन आरो गोबांथार बयनिख्रुइबो बांसिन रां खामायनो हानाय इउटिउबारनि सोमोन्दै थुलुंगाथाव मोनसे भिडिअ थांदोंमोन। बे समावनो नोंथांमोननि सिगाङाव बांसिन बैसो जानाय सुबुंनिसिमबो मोनसे भिडिअ लाबोगोन होननानै बुंखानाय दङमोन। दा बे हिसाबै दिनै दङ आरो बेजोंनो लोगोसे गेमारफोरनि मोनसे भिडिअ मोनसे थुलुंगाथावबो बाथ्रा लाबोनानै होफैनाय जादों। अब्ला फैदो लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। दा फैदो, बिथाङा सोर? दा 107 बोसोर बैसोनि नोंथांमोना सावगारि नुनाय सासे बुरै। दा बे बुरै बैसोनि सुबुङा बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बैसो गोनांसिन इउटिउबारमोन होनदों आरो बिथाङा बे इउटिउबारनि गेजेरजों बा इउटिउबनि गेजेरजों बिथाङा गोबां गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय लामा मोनदोंमोन। दा बे इउटिउबारा मा नाममोन? नोंथांमोनहा नुनो मोनदों ग्रेनि मास्टारामा। ग्रेनि मास्टारामा नोंथांमोननि सिगाङाव नुदों। दा बिथांनि इउटिउब चेनेलनि मुङा मामोन? कान्ट्रिज फुड। दा बेवहाय 1.47 मिलियन साबस्क्राइबार बिथांहा दंमोन। बिनिफ्राय बिथाङा गोबांथार भिडिअ बानायोमोन। भिडिअ बानायनायनि मेटारा जाहैदों, हथात भिडिअआ जाहैदों साबजेक्टआ बिथांनिया नुनो मोनदों नोंथांमोनहा पुडिं। नामा जादोंमोन बिथांनिया कान्ट्रि फुड। कान्ट्रि फुड बिथांनि चेनेलनि मुङाव नोंथांमोनहा भिडिअ गोबांथार दङ, सार्च खालामनानै नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ। बिनि अनगायैबो नोंथांमोनहा बिथांनि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ। बिथांनि भिडिअफोरा फेसबुकआवबो भाइरेल जादोंमोन गोबाङानो। आरो नोंथांमोनहा नुनो मोनदों बिथां गेदेमासिन हथात बुरैसिन बैसोनि सासे इउटिउबार, बेबो जोंनि भारतनिमोन। बिथाङा बबेनिमोन? नोंथांमोनहा नुनो मोनगोन। फार्स्टआव दिन्थिनानै होग्रोनि। बिथाङा जाहैबाय नुनो मोनदों बिथाङा बबेनि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दङ। फारियै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय, नुला मोनगोन। जोंनि भारतनिनो बिथाङा जाहैबाय अन्ध्र प्रदेशनि। नोंथांमोनहा नुबाय थादों अन्ध्र प्रदेशनि, भारतनि गेजेरजों भारतनिनो अन्ध्र प्रदेशनि। बिथाङा जोबोद गेदेर सासे इउटिउबारमोन। दा बिथाङा मोनसे समाव पपुलारबो जादोंमोन, ओरैबायदि पपुलार जादोंमोन, नाथाय बिथाङा दिनै गैलिया। जाय पपुलार जानायाव बिथाङा मोनफ्रोमबो भारतनि गेदेर गेदेर निउस चेनेलफोरावबो बिथाङा जायगा मोनहैनो गोनां जादोंमोन। नोंथांमोननि सिगाङाव फोरमान हिसाबै दिन्थिदों एपिभि निउस, बेवहाय दिन्थिदों आरो नोंथांमोनहा इन्टारनेटआव सार्च खालामोबा बिनि बागै गोबांथार मिथिगोन। नाथाय बिथाङा दा गैलिया, बिथाङा रुंसारि जालांबाय। अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं लाबोनानै होफैनाया जाहैबाय जोंनि बर'फोरनावबो जानो हागौ नोंथांमोनहा बेखिनिसिम बैसोनि नङा, हथात एसेबां बुरैबो नङा, जों एसेग्राब उन्दैखौबो जोनो नाङा। नाथाय जोंहा जेसेबांनाखि बैसोनि थाथायाव दङ, बेनो जोंनि थाखाय थोजासे। आरो बे थोजासे बैसोखौ लानानैनो जोङो इउटिउबनि गेजेरजों जों माबायदि गावखौनो मोनसे प्रफेसन लानो हायो, दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों। दा जिहेथु जोंनि गोबांथार सुबुंफोरानो जोंहा इन्टारनेट बाहायोब्लाबो जोङो बांसिनानो बेकाराव बाहायो होनजायो। जोंनि 10% सुबुं, बांग्रासो बुंनाय जाबावबाय, नोंथांमोनहाबो साननानै नायोब्ला नुनो मोनगोन 10% सुबुङाल' जोंनि गाहाम हाबायाव बाहायनायखौ नुनो मोननाय जायो इन्टारनेटफोरखौ। दा बे इन्टारनेटनि गेजेरजों जोङो माबे बिथिङाव थांनानै जोङो गावखौनो गावनि आथिङाव गसंथानो हानायनि राहा लानो हायो, एबा नोंथांमोनहा माबोरै गावखौ पपुलार खालामनो हायो, एबा नोंथाङा माबोरै गावनि थांनानै थानायनि लामाखौ लानो हायो, बिनि बागै नोंथांमोनहा बेफोरबायदि थुलुंगाथाव सुबुंफोरनिफ्राय नायनानै इन्सपाइरेसन लानो हानाय जायो, थुलुंगानाय लानो हानाय जायो आरो नोंथांमोनहा लामाखौ दैदेनलांनो हानाय जायो, जिहेथु नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिबाय। आरो इउटिउबजों बोरैहाय मा खालामनो हायो नोंथांमोननि सिगाङावनो भिडिअ खालामखांखाबाय, ओंखायनो आं बेखौ बांद्राय बुंबाय थालिया। दा नोंथांमोनहा नुवाखैबो, स्क्रिनाव नुनो मोनगोन आरो डिसक्रिपसनावबो लिंक दङ, नायनानै लानो हानाय जागोन। दानिया फैदो गेमारफोरनि थाखाय। गेम गेलेनाया थाखाय साफ्रोमनिबो थाखाय ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा, खायसेया बेखौनो गेमखौनो प्रफेसन बादिबो लायो। दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनियावबो गोबां लाइमोनफोरजों लोगोसे बोराय बुरै बा साफ्रोमबो सुबुङानो गेम गेलेयो। गेम गेलेनाया गावबागाव इन्टारेस्टनि खोथा। गेम गेलेनायखौ रावखौबो जों बादा होनो हाया, बिथांमोना गावबा गावनि। नाथाय गेम गेलेनायनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे लामा लानो हानाय जायो, बे गेम गेलेनायखौनो नोंथाङा जुदि सासे एक्सपार्ट गेम गेलेग्राब्ला नोंथांनि गेमखौ भिडिअ खालामनायनि गेजेरजों इउटिउबाव आपल'ड खालामनानै नोंथाङा बेजोंनो इउटिउबनि जेनाखि मोननांगौ आर्निंसफोर, बेखौ नोंथाङा मोननो हानाय जागोन। नोंथाङा जोबोद मोजाङै मोनसे चेनेल बानायनानै, गेमनि गेजेरजोंनो मोनसे चेनेल बानायनानै नोंथाङा
दैलि गेम गेलेनायनिखौनो नोंथांनि ओरैबायदि गेम गेलेनाया जानांगोन जायखौ नोंथांनि गेम गेलेनायखौ मानसिफ्रा फल' खालामो। दा बे फल' खालामनाय बादि नोंथाङा सासे एक्सपार्ट गेमार जानानै गेम भिडिअ खालामनानै नोंथाङा आपल'ड खालामनायनि गेजेरजों नोंथाङा रां खामायनो हानाय, हथा नोंथाङा नोंथांनि आथिङाव गसंथानो हानाय आरो नङाब्लाबो नोंथाङा आरजिनो हानाय, खमसे खम सोलिनो हानाय बे अबस्थायाव नोंथाङा लाबोनो हागोन नोंथांखौनो। दा बे हिसाबै नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोनहा जुदि सासे एक्सपार्ट गेमारबा नोंथाङा गेम गेलेनायनि गेजेरजोंनो बेबायदि नोंथांनि मोनसे प्रफेसन लानो हायो। दा बेनिनो बिदिन्थि बादि नोंथांमोनहा नुनो मोनगोन सासे बिथां गेदेमा लाबोना होफैदों पिउडाइफाइ, नोंथांमोनहा नुनो मोनदों। बेयाव बिथाङा 60 मिलियन साबस्क्राइबार जानाय मोनसे इउटुब चेनेल बिथांनि, आरो बिथाङा 2017 मायथाइयाव बोसोराव गासै $12 मिलियन खामायदों होनदों बे गेमार बिथाङा। आरो बिनि अनगायैबो नोंथाङा गेमारनि इउटुबार सार्च खालामोबा टप 10 ओरैबायदि नुगोन नोंथाङानो गावखौनो मा होनो बबेयाव दं आरो बिथाङा बबेयाव दंहैयो, बिथांमोना बबेयाव दङ, नोंथांमोना पात्ता मोननाय नङा आरोखि। ओरैबायदि सोमोनांथाव जागोन। दा बिनि थाखायनो साफ्रोम लाइमोनफोरखौ खावलायदों, नोंथांमोना इउटुब खुलिनायनि गेजेरजों आरो नङाबा ब्लग खुलिनायनि गेजेरजों नोंथांमोनहा गेम गेलेनायनि इन्सट्राकसन होनो हायो। गेम गेलेनायनि नोंथांमोनहा मोनसे मोजां प्रफेसनेल भिडिअ बानायनानै नोंथांमोनहा आपल'ड खालामबाय थानो हायो आरो बेनि गेजेरजों नोंथाङा नोंथांखौ फसंथानो हानाय जागोन। दा बेखिनिमोन नोंथांमोन। गुबुन भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय। चेनेलाव थांनानै नोंथांमोनहा प्लेलिस्ट दङ, प्लेलिस्टनि गेजेरजों बेफोरबायदि इन्सपाइरेसन भिडिअ नायनोबा गुबुन बिथिङाव नायनो हानाय जागोन। इडुकेसन, निउस, फुड एन्ड ब्लग बेफोरबायदि गुबुन केटेगरिनि दंखाजोबो, नोंथांमोना नायनो हानाय जागोन। नायनायनि थाखाय साबायखर बावबाय, गोजोन्थों।